মন্ত্রী বিশ্বকেতু তামসাকানাদি 2015 ব আপ্রুভ যেটা IPF টিনি গৈ টিব্রালেন্ড সানাই তংমানি আজরাव টিব্রালেন্ড সানাই তংথানিও ব সাকা जों जे जागा तङै दङ आ जागानाव जों चिनि बुंबायसे ख्लायमाया बुंगाखाय जों ब पजिशनाव जों ताबक चिनि हानो जों सानै दंलाय आपतिरबो साका गायते गाया ब कक साका जे आगिनि जे माफा नि हिनजाकनाय बफा नि हिनजाकनाय बिनि बुंनो से जों सोलायै चिनि बुंसे ख्लायमाया बुंगाय जों बुफुरु खलायै मानाय आबनो तै ब कक सानायका फायदि tei 50 বছরनि उनाव तामुंना kokna saka bini khoktei जों खोनानाय नायलायानो an ha sikrikum an bungui kun jaga de tongba an bufan bungui sikrikum ke an bungui tu phung sinaba awon bagai sing je position no tongo uibe sato jaga pana chakriyo pana tlang jaga thani pana reservation pana jekhri pana je khlaje tongmani abana anta perfect position haing jak जों डेली रेजिस्ट्री अफिस रग थांगा अंकाय सेटलमेंट अफिस रग थांगा अंकाय चिनि हा बुमतिखै गमाय दं जों सायमानो दाबो ब चिनि बरकनि जागा मीन्स आनि जागा फाना चिनि थागुनि जागा फाना ताबो केबो बुमु ट्रान्सफर खायजा गया मि ताबो आनि थागुनि बुमु गइन दंख आन बाबुनि सिंयाखो यांखाय बारा थाखाय इकम चिनि जागा यां खेतो यां दै रग मजतन चिनि दो यां कागज फनु देंके ग्रै गते 50 বছর পরে आ जागा ब पजिशनाव सगैनो चिनि बरक बिसिरबाग सराय 9-10 परे जाग्रब आं गोबां नुगो टेब्लेट रक जावयाखै हानो उरि लायजा बाइक चालक लायजा मासा ओ एक मास सिगां कायसा स्कुटि चालक दुर्गा चौधरी कामियो कायसा थैके आसक सेरायो से अमहायके बाइक रक पाययाखै परिया बेरायलाय दं हांके जों बे बर बुनो स्लाबसिनाबा बुनो स्लाबना हांके तेबो जों काहांकै खायसिना नांनाय तेबो काहांकै परिना नांनाय ओ परा तंमानि बिसिनि जों साइमान लेजे जों तांगै थकायजाका तांगै तामखै थकायजाक दं परानि बिसिनि सिमिसे जों चिनि जातिनो माने ओमो जाति जों माहायके गोसोंखै लांनाय ओंखायसे जों बुइबाय गोसावै मोखांथि सायकक सारनाय